सोनाब कार्बि आंलंनि हावाइपुर जिरिबासा आरो गहागाव फोथाराव हाग्रानि मैदेरा उदाङै बेरायफैनाय नुनानै ओनसोलनि रायजोफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिदों। मख'नो गोनां बाथ्रानि बावैसो सान सिगांनिफ्रायनो खेर'नि ओनसोलाव आदार नागिरनानै फैनाय हाग्रानि मैदेर फालोआ माइ आबादखौ जालांनायजों लोगोसे गोबां आबादारिफोरनि खुसेर आबादखौ सिलिंखार खालामलांदोंमोन। बे जाथायखौ हाग्रा बिफाननि मावथिफोरा नुनानैबो नुयैनि फाव दिन्थिनानै खेर'निनि दक्षिण फरेस्ट रेन्जनि मावख'गिरि आरो हाग्रा बिफाननि मावथिफोरा सिरियै थानायनि अजद रायजोफोरनि। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला दिनै फुंनि समाव हाग्रानि मैदेर फालोआ खेर'निनिफ्राय फोथार गेजेरजों सुबुं थानाय ओनसोल ठाकुरबारि, हावाइपुर, पासालि, मस्का, जिरिम, बरहली जानानै जिरिबासा आरो गहागाव गेजेरजों फैनाय समाव फुंबिलि समाव थाबायग्लांनाय सुबुंफोरा मैदेरनि फालोखौ नुनानै गिखांनाय सोमजियो। गुबुन फारसेथिं मैदेर फालोनि गेजेरनिफ्राय मासे मैदेरा एरायना फैनानै सुबुंफोरखौ गाग्लोबनो नाजायोब्लाबो गेदेर खैफोदनिफ्राय रैखा मोनो होनना मिथिहोदों। उनाव ओनसोलनि सुबुंफोरा मैदेरनि फालोखौ होनानै हावाइपुर रेल लामाखौ बारहोनायजों लोगोसे हजाइ जिल्लानि लामदिंनि सोरखारि थिखानाय हाग्रायाव होहरनो हायो होनना मिथिहोदों। कार्बि आंलंनिफ्राय धर्मेन्द्र खाख्लारनि रिपर्ट, समनि रादाब। ধান খাই খতম কৰি দিলে, এতিয়া কি কৰিম আৰু? এতিয়াতো কাটিবলৈও নাই, মাৰিবলৈও নাই। আপোনাৰ ধান? মোৰ ধান খতম, একো নাই। কেইবিঘা কৰিছে দাদা? মই 2 বিঘা কৰিছিলোঁ। সদায় এনেকৈ আহি থাকে নেকি? সদায় এনেকৈ আহি থাকে। এইটো ক'ত জেগাত? এইটো গোহাগাঁও। भैया अभी हाथी आ रहा है, अभी क्या करेगा? धान तो कच्चा भी है, परेशान कर रहा है। हाली हाली मुठा हम लोग बांध रहा है। भैया हम लोग परेशान होता है, दिन भर काम करता है, रात में परेशान होता है, क्या करेगा? रात में जगने होगा, दिन भर काम करते हैं, सोएगा कि क्या करेगा? रात में दिन रात भर परेशान है।